นายของละเชิญมาไปดังไปเราให้นาหดไซमाहाजोना नोंथाङानो ना बबाव माहाजोनब्रा गैया थेर थेरसो नङा नङा बे न'नि बिगुमाया नोंथाङानो ना बेखौसो औ आंनो फै फै जिराय फै बियो आंनि हिन्जाव असिथार हाबा जानाया बोसोरनै जाबाय मोजां मोजां बिदिनो रुजु रुमु रायजो जाबाय था बेखौलाय जाबाय थागासिनोखा आं नोंसिनाव सिनायाब्लाबो फैनायनि जाहोना संसार जानायाव फैसानि थाखाय गोनांथार औ थारमाने बेवहाय गोबां पलिसिफोर दं पुलिस साख्रिसो मोनगोन नामा अ माथो आदुवासोलाय मा जाम्बासिन रायलायबाय थाखो बेलाय नङा नङा आं फैसा दोनथुमनाय खामानि मावो नालाय ओमफ्राय आंनाव फैसा दोनोब्ला फैसा बारायो हा फैसा बारायो बिमा बेसेबां फैसा एक्सट्रा खालायलाय फैसा दोनबा बारायनो थांलाय दसे दोनथ'ला बारायना मायो थोद जाम्बा नङा र' खोनासंग्रो माने नै खोनासं दानसेयावहाय 500 रां दोनोब्ला बोसोरसेयाव 6,000 जायो आरो बिनि सुद आसोला गासै 7,300 जायो आरो नोंसोर बेनिफ्राय बांसिन दोननो हाबावोबा आरो बारायबाय थागोन फैसाया आयु जोंहा बिदि दोननो हानाय गोहोआनो गैया खुनुरुखुमसो बोथिसे बायनानै जाबाय थायो जोंहा बेफोरनिफ्रायनो एफा एफा बोखायनानै दोननाया फिउचारनि थाखाय मोजां देनां फिसा फिसौनि थाखाय खामानियाव फैगोन नोंनायालाय नंगौ आरो नोंसोर इन्सुरेन्स खुलिना ला खेबसेल' 3,000 रां हरनांगौ अब्ला नोंसोर 5 लाख रांनि इन्सुरेन्स मोनगोन 5 लाख नंमारगौ औ नंगौ खेबसेल' 3,000 रां हरनांगौ अब्ला नोंसिना 5 लाख रांनि इन्सुरेन्स जाना थागोन मानसिनि जिउ गेरेन्टि गैया माब्ला मा जागोन रावबो बुंस' हाया बायसान्स थैनो थाङोब्ला बे रांखौहाय नोंनि बिसि फिसाफ्रा मोनगोन आयौ थेबासो मोनगोन हाट नाङालै नाङा आंनो बिदि थेबासो मोननाय रांखौ ना बिदि नङालै नों गिनाङा इयुनावहाय बिसि फिसाखौसो राहा लांनाय जायोना हाट जायालै जाया 5 लाख रां मोननो थाखाय आंनि बिसि फिसाफ्रा आंखौ थाबथायनानै बोरै बिदिब्ला हाब माबादि फाग्ला सिनजायखौ लोगो मोनफेरखो आंलाय दा बेखौ नाङालै आंनो बेखौ नाङा बे थैबासो थाखा मोनलायनाय रांखौ आंनो नाङा दस्रा दंबा खिथा दंनायाथ' दंलै दस्रा इन्सुरेन्सआ खिन्थु बाइक कारनिसो नोंसोरथ' बाइकबो गैया कारबो गैया बायनोनो हायाखै दंनायाथ' दङलै बाइक गोमाबा मोनफिननायनि कार एक्सिडेन्ट जानानै बायला जिला जायोब्ला बानायफिननो मोननायनि दंनायाथ' दङलै आच्छा नोंथां मोनसे खोथा सोंसैलां बाइकनि कारनि मानसि थैनायनि इन्सुरेन्स दंलै फैसानि इन्सुरेन्स दंना गैया जेन'ब्ला आंनाव 500 गांथाम दं बेनि गेजेराव गांसे गोमाबाय बे गांसे गोमानायनि मोनफिननायनि इन्सुरेन्स दंना गैया हा आरो मोनसे खोथा बावदे जेन'बा लंपेन्ट सिफि गस्ला सिफियाव थानायखौ आंना हिन्जावा सुफ्लांलायलायनो गेब्लेजोब्बाय बे गेब्लेनायनि इन्सुरेन्स दंना गैया हा बे थानांगौब्रा आंनिब्ला कार एक्सिडेन्ट जानानै बायब्ला बानायनानै होनाय इन्सुरेन्स थायो फैसा गोमाब्ला फैसा जिब्ला मोनफिननायनि इन्सुरेन्स थानांगौब्रा गैया आं बिनि फिननायखौ होनो हानाय नङालै आंबो बारा लेखा फरायनाय नङा नालाय बारा बुजिजोबा ओमफ्राय बेसेबां फरायनाय नोंलाय ओरैनो आं सिम्पोल बिए पास जादों आरो बेल' 6थासोल' साबजेक्ट आं मेरला लेखा फरायबोबाय थाब्रा जेव सिखोना जोहोलाव गाम्बारि सिख्ला थेंफाख्रि सिख्ला बिदिनो हनै दैमालु जोहोलाव बिदिनो सोमदोन जोहोलाव आयु खन्थाइ रायथाइ बिसिबां फरायबोगोन मेरला फरायबोबाय आं नोंसोर बिदि मोनफेरदों ओंखायनो नोंथाङा स्मार्टथारलै माथो दे बिदिबा आं थांनोसै दोनथ'नो हाखानाय नङा जि खस्थ'खा खिन्थु आंनो बेखौ नाङालै थैबासो मोनलायलायनाय इन्सुरेन्सखौ आं नाङा फाग्ला र'लै आं माबा मोनसे लोंनो जा गरम जाथारलायबाय नोंना ओइ आदा फ्रिजआव दोननाय दै गुदुं दं नामा हा फ्रिजआव दोननाय दै गुदुं फ्रिजआवथ' दै गुसु थायोलै
फ्रेसाव दोननाय दै गुदुं मोनलोंफेराखै फ्रेस माने साफ्राब्रा फ्रेसाव दोननाय दै है गैयालै आंनाव बेबादि गैया माल लानो हाबा दखान होनो नाङालै आंना साननाया जाहैबाय बे हाखौ फाननानै रां मोननायखौ गारि बायनानै सालायनानै जानोसै नामा थुस टाउनाव हा थालायनाय मानसिया गारि ड्राइभार सालायनानै जायो न आइ केन नट डु बेखौ आइ केन नट डु नोंनिबा आंखौ जाम्बा मेन सानथारदों हु एम आइ हा हु एम आइ आइ एम अल्सो बिए पास हा जानला मोनला डन्ट थिंक मी होमब्लालाय रुम भारा होनानै जानो न'खौनो लुनानै होनो थिनसां आइमोनखौ गुड आइडिया गुड थिंकिं दहाय होमबालाय माथो बिदि बुङाखै नोंलाय मोजां आइडिया होनायाबो नोंजों सोबा जानोसो नागिरो आरो इट्सकल गोरबो सिंनि लाब जाम्बिलाय गोरबो सिंनि लाब दे होमबालाय समफोर फैग्रोथोंसै सानैजों मोखांजों मोखां थालायनानै मोजां रायलायनोसै साद मोखांजों मोखां थानानै रायलायनो लाजिलां सिबुजोंसो थानानै रायलायगोन आं जाम्बाना जाम्बा जाथारलायबाय थांसै बै दखानाव सामब्राम लायसै सामब्राम गैला जोंहा नोंनो लायदोलै थां बिमा थां ओइ थां जायाहाय बादोंलै। नोंजोंबो बाजै हा बहा थांनांगौब्रा नै सामब्राम जोबदों गावरेमा मोननि दखानावहाय सामब्राम लायनां आदालाय बहा थांदों आदाखौ लायहोबानो जायोमोन ना बहा थांनो रोंनोसै बे गिख'आलाय नङै नङैखौनो गिग्रासो जाबाय जे बुरिसो खाथबलाबायनानै गारबोदां नै आइमोनहा आंनि नामाव हा दोननायखौसो फाननानै फैसा हरनो नागिरदों होननानै खुसि खालामनानैसो गारबोदां हाब जाबायलै बिहा खाफाला गेवबाय बेयाव बिखुनजोआ हा बायनानै दोनलायलायबावदोंसो दे होमबा गैथाथ' दे बाजै र' सालाखौ एसे जंखायबावनां आसला जेबुरे आदा हाय वै साला दाबो गिगायाखैगोनलै आयौ मा आवाजसो फैलायखोब्रा माथो रावबो गैया बे फाग्लियाबो दाबो फैनो रोङा है नै दंखायो आखायावबो नाय नै थिंसो बैनायखायनो सिगां दाम होलायजोब्बाय आयौ जेबुरि फाथांगोन जेबुरि आयौ दै दादांसो लोसा रिगाव साव थै जाम्बा ओरैसो खालामफ्लाखादां हाब मा फाग्ला गिनायब्रा बेनालाय जाम्बा बुरबक सैमा जिरायो जिरायालां था होमबा ओमफ्राय आदा नोंहा टाउनाव बेयाव बिखुनजोनि हा बायनाय दं होनलाय बेखौ मोनसिगोन होनलाय हा बोरै मोनथिलायखोब्रा बे रेगाव सावलाय हाब नोंनि बायदि खाफाल गोनां सोरा दंबावोब्रा ओमफ्राय बोरै मोनथिखो नों जोंनि बिसि फिसाय सानैनि सिंनि खोथाखौ मिथिया जाबाय इन्जुराबो खोमा दं आजिखालि मा नुदों नोंलाय इन्जुरावलाय माब्लानिफ्राय खोमा थारस्लाबलायखो टाउनाव टाइमारब्ला आलासि जाबाय थानांगोनलै आदा नोंनाव देलै दे रद' बेदर लानानै थांबाय थाबानो जायो साला इन्जुर नोंनि खोमा बाहा दं साला जोंनि बिसि फिसायनि सानैनि खोथाखौ नों बाहेरायाव खिथारला हैजोब्बायना नायनि नोंनि इन्जुरनि खोमाखौ नागारनानै बिसिजोबनां बबेनिफ्राय सुरु खालामनांगौ सालाखौ नैबेनिफ्राय खालामनां बाव जानाय नङा
हेय खोनादों बावबो जानाय नङा बेयावसो थागोनदां साला मालाय नै बावनो थागोनदां हेय खोनादों बेबोथ' नङालै साला मालाय बिसि फिसायनि खोथाखौ बाहेराव माबालाय होग्रा हासिजोबनां गैया नै बावसो थागोन बे होमबालाय बेबो गब्लंसो नै नागिरगोन दिनै नोंनि खोमाखौ हासिनो हाबा इन्जुर बेयावबो गैबावासो बबे खन्द'जों दं बेलाय बेथालाय बावबो गैया बहा थांखो दाय सुप खोनाजोबनायखौनो नुवाखै आइ मा खालामखो नोङो बे एन्जुर खनायाव सिरिथा जाम्बि जों मा रायलाया गासिबो खोनाजोब्बाय मा जाखो मा खोनाखो इन्जुरालाय मा दाय जालायखो जों सानैजों मा रायलायखोमायो मा मायो गासिबो बाहेरायाव खोनाहैजोबो सालाखौ दिनै नागिरनानै हासिबनां मा बुजिया खोथासै बेलाय दाय बरबक बे एन्जरहा खोमा दं जोंना नोंबो आगोल लिरनायफ्राव खेलखौनो लाङा नालाय तनमसनि जाम्बाना जाम्बा मा इन्जुरा खोमा थारलाबायनांगौ यो जाम्बिया दाबो खेलखौनो लाङाखै बियो जों दहाय रायलायनाया आइ आफामोनहा जोंनो हा होनो नागिरनाय थावनायखौ गासिबो बाहेरायाव खोनाहैजोब्बाय रेग'आ सबाव फैनानै खिथाफैनायखौ नुवाखै मा जानला मोनला बुंलाबायलायखो दा आंजों लामायाव लोगो मोननानै रायलायनायखौ नुवाखै बेखौनो बुंफैयाखै बियो हा आयु बिमा टाउना जा खस्थ' मोनबायदां खस्थ' मोनो टाउना मालाय आरामसो बिजनेस गेलेनो मानो नङालै जाम्बि बेखौ होनाखै आं बे एफा गिदिर बिल्डिंखौ हाया थिखोनांगौना हायासो जा खस्थ' मोनबायदां होननानैसो बुंदां नै माथो आब' गुमैमोना सफैबायलाय आगै दाना कलेजाव साबजेक्टआनो खमायजोबथारबाय नामा माथो लेखाखौनो गांसेल' लादों नोंलाय खमायाखैलै गुमै बेनो दं इम्परटेन्ट नट्सफोरखौल' लिरना लाबोनो गांसेल' खाथा लाङो आं फरायनायाबा माबादि फरायो खालि खाथा गांसेल' लाना थाङो हनै कलेजाव बिसासखौनो मोनला आङो है आफा नोंबो मा होनो कलेजाव थाङाखैबा बहाथो थांखो आंलाय जिरायथ' गुमै दे आगै आङो जिरायखानायखा गसङाखै आं जावैसो जिरायथ' आइ दे जावैसो जिरायथ' औ दे आफा मा जिरायथ'ब्रा नों जिरायथ' आंखौ हारसिं गारलांनानै गावस्रा माबा माबि रायलायखोमाहैयाथ' आच्छा माथो खालामनो सानमारदोंब्रा बिसोरलाय आंखौलाय हारसिं गालांनानैलाय गियो होननानै मोनथिखागौ मा खि मोनजानो गालांखो बेलाय गनसो दाय साला ओमफ्राय गुमै मा ओंख्रि जाबोआ माबा ओंख्रिसो सोंलाबायबाय गावसोरनाव जानो होननानै फैदों एफा फुङाव ओंख्रि मोनजाबोस्लाबो हे गुमै दाना आब'आ हाबा जाहैनानै नोंसिनाव फुङाव ओंखाम जाला नामा गोदो सिख्लायाव माथो सिखारबानो फुङावनो ओंखाम संग्रायाव थ्रोब हाबनानै जायोमोनलाय बिदि हाबावो बियो आंनाव हाबा जाहैनानै गासिबो सोलायहोजोबबाय आं बेखौ ओमफ्राय गुमै उन्दैखौ बहा गारबोखो गरम बन्द मोननायखाय हजों बिबैमोनाव थाहैनायानो थिनहरदां नांस'आ बिमा बिफाखौनो हे र' गुमै बिनानावदां आगै बिनानावदां नै खोनाबाय गुमै मोनफैदों आब' मोनफैदों बिनानाव ना आगै हद एसे रायलायनां र' गुमै बिनानाव आगै माबा नै गुमैहा रायलायगासिनो नै दासो सफैदों बारा गोबाव जायाखै नै नोंजों गुमै एसे रायलायदो दे एसे रायलायदो एसे आगै हेलौ आंसो राजुनि बिगुमै आं थारमानि बेनि बिब'नि फिसाय असे आं औ सोरजों रायलायदों बिनानाव फै
फैनो जोंनाव बिबोनांनो राजुनो ए आगै हेइ दोनथ' दे आलासिफोर दंना दा हरफिनगोन आं गाराङा गोदैथारलै आगै मोजां जागोनदां बेखौनो लादे आगै नायनोसै गुमै खाफालाव मा लिरनाय दं नै फिसाफोर गोदो आं नोंसोर उन्दैयाव टाउनाव हा बायनाय दंमोन नालाय दा नोंहा बेखौ मा खालामो बेखौसो रायलायनो लिंहरदोंमोन आं हाब बे हाखौ मा खालामनांगौ दे नङा होमबा बिमा हजोंनानो हाया न' लिरनायाव सोलिखायो बेजोंनो लिरबाय थाखायो जोंहा दाद जाम्बा सिरि था नोङो नङा गुमै माने बे टाउननि हाखौ नोंसोर फाननानै थाखा लाङो ना न' लुनानै थाफैयो बेखौसो होनदों आफाया बेखौसो होनदों बिमा जों मा रायलायामोन बेखौ एसे खिथाना होदो फाननानै थांब्लाबो लससो जागोन नामाथाय ओरै फारसेथिं न'बो लुनानै थाफैनो हाया एफा दाम गोसानि हा हानि दामाथ' गोबाङानो जाबाय सोंदावनोनो हाला आच्छा बिमा ओरै खालामसै नामा बे टाउननि दाम गोसा हाखौ ट्राक गंब्रैसो लांनानै हजोंनि हायाव एकदमबारे सारलानानै दाम गोसा खालामहैसै नामा आं दहायनो होनखादोंमोन नोंखौ जाम्बासियान खोथा दा रायलायलाबाय होननानै बबे हाखौ लांनानै दाम गोसा जाहैलाबायनांगौ सारलाबायनानैलाय थारमानि बेनि हा बैनि हा एखे नालाय बिसिनावलाय मा दाम गोसा जाखो नंदां ओंखायनो बे दाम गोसानि हाखौ हजों ट्राक गंब्रैसो सारला हैनानै दाम गोसा जाफायो खोमा नंदों आरोखि बिमा नङालै गुमै माने जोंनि बे टाउननि हाया बिराद दाम गोसा नालाय नोंसिना गामि दामानो गैया दा ओंखायनो नोङो बे टाउननि हाखौ लांब्लालाय बहाथो दाम गोसा जाहैनांगौ बेयावल'सो जागोन ना हा बिसिबांथो थाङो आगै 20-30 हाजारसो थांथारदां बिगायाव बिदि नङा जावैसो 20-30 हाजारजों मोना गैयाबाबो 30-40 लाख थाङो 30-40 लाख ओइ मा जाखो र' बिमा औ गुमै जै बिगासे बिगानै हा थाबाय फुरा क्ररपति जाखाबाय जोंनाव बिमा नों मा खालामो खालामदोलै आं नोंखौ खुलुमगोनलै बिमा आं नोंखौ खुलुमगोन आफाजों मोजां रायलायदो नोङो बिराद लोखि बिमा अयथासार लोखि हा नोंसोर न' लुनो हायाबालाय फाननानै फैसाफोरखौनो लांदो आयु 1 लाख 2 लाख 3 लाख 4 लाख 5 लाख 20-30-40 लाख आयु बेसे जाथारगोनदां बिमा ना 40 लाखबा ओंखायनो नोंखौ बे गिदिर लाखानो थिनदोंमोन आं हा नोंसोर न'खौ लुफैनो हायाबालाय हाखौ फाननानै फैसाखौ लांदो हजोंहाय मोजां सम्पति सोरजिहैदो ट्रेक्टर सेक्टरफोर बायदो दालाय हनै बेटारि गारिबो दंबावो बेफोरखौ बायनानै सालायबानो जाबाय हाबाब आफा 40 लाख थाखानि मालिक जानानै सोरबा ड्राइभार जाबावो नङा होमबा बिमा दै नों सिरि थादो नोंजों रायलायनानै जेबो लाब गैया दा मोनायाव मोजाङै रायलायफिनसै आफा बिदिबालाय दा मोनायाव मोजां रायलायदिनि आयदे फैदो गुमै एसे बेरायहैनोसै गोजौआव आगै फैदो आयु माथो नुजोबो बिल्डिंखौ नुहुरजोबो आगै हावनै गारिया जों दहाय फैनाय लामा ना बे औ बेनोथ' गुमै नुहुरजोबो फाग्लासो बिल्डिंआ आयु आगै जा मोजांखा फै गुमै नोंनानाव जागोनखौ नैबावनो दोनफैगोन आं बेयाव लुनोसै आंबो सम सम फैब्ला उन्दुनो ओरै खथासेखौ बानायनानै दोनफादे है जेबो सिन्था दाखालाम गुमै नै खथासे खथानै खथाथाम खथाब्रै रुम मोनब्रै दं बहा उन्दुनो नों गुमै आयु नुहुरलाजोबखायो बिल्डिंफोरखौ हनै ओमफ्राय आगै बे जोंनि हा बाहाग दं होननाया बबे साइडआव थाय नायनायनि थौ दै थौथौ गुमै थौ फै नायनि बिमा नों थाथ' दे बे जोंनि हा जागोनखौ जों नायनानै फैनो दे थां हनै गुमै हनै बे हाइरड सेरनानो ए बेनो हायाबो माथो नै बेनो। एखेब्रा जोंनिजोंलाय गुमै हनै बेनो हाया दाखालि एसे खोस्रोनानै दोनदां ओमफ्राय बै हांनि ओमफ्राय हाबो माथो जोंनिजों एखे
खालार थालार एखे ओमफ्राय माब्रै नोंसिना एफा दाम जाखो आगै है बे टाउननि हा नालाय एसे दाम बारा नोंसिना गामि जाहैबायना दाम खम सर जाजा लोंजा बेनो 40 लाख आगै गुमै बिराद दाम जाबाय दा टाउनाव हाया बोसोरनैसो थाबावबा नोङो 1 क्ररखौनो मोनगोन 1 क्रर है बांद्राय गोबाव दोनजायालै आगै फाननानै लांमारसैसो आं उनावहाय बोरैबा दुख थैलांब्ला दिगदार जागोन 30-40 लाख थाखाबोथ' खम नङाना आगै आं दां लुगैबाय थाखाखौ